गिबियावनो बड'लेण्ड रादाब आरो इउनाइटेड निउस नोंथांमोननिसिम साबायखर बावनाय थाबाय। जों दिनै बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट गहपुर हालामनि हालदैबारि नैबे गामियाव गुदि फरायसालिनि फोथाराव जोंनि बैसागु मावबादा जों बेखेवनाय जादों आरो बे बैसागु मावबादाखौ हालदैबारि गामिनि गाहाय आफाद माइनाव आफाद आरो बेजों लोगोसेयैनो हालदैबारि गेवलां लाइमोन आफादनि दैदेननायाव आरो बिथांमोननि गोसो गोरबो होनानै जोंनि रंजालि बैसागुनि नैबे मावबादाखौ बेखेवनो थाखाय सिगां जों बर' हारिमु आफादनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट बर' हारिमु आफादनि जानानै साबायखर थाबाय। आरो जोंनि उद्देश्यआनो जाहैबाय जोङो थांनाय 2 बोसोराव कर'ना कभिड-19नि थाखाय जों रंजानो हायाखैमोन आरो बिनि गेजेरावहाय जोङो दिनै बे जोबनायनिफ्राय जों गाजा गोमजायै जों गहपुर हालामाव बिटिआरनि बाहेराव एबा जोङो बिटिसिनि बाहेराव आसामनि मानसिब्लाबो बर' हारिमुखौ जों बावाखै, जाहाथे दुलाराय बुहुमनि बर'फ्रा जोंखौ सिनायथों आरो जोंनि हारिमुखौ जोङो लाखिलांनानै बुहुमाव सिनायथि होनो थाखाय जोंहाबो गोसो गोरबो दङ। आरो जों बिनिखायनो दिनै नैबे हालदैबारि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जों बयबो ज' जानानै बे मावबादाखौ खुलिजेननाय जाहैबाय। जों आसा खालायो जोंनि हारिमुवा जाहाथे बैसागु मोसानाय एबा बर' हारिमुवा जाहाथे बुहुमाव गोसारो, बुहुमनि बयबो सुबुंफ्रा जाहाथे जोंखौ सिनाखि होनो हायो, सिनायो। जों बिनि थाखाय जोङो दिनै सेथिनि थाखाय अर्थात जागायजेननायनि थाखाय जोङो नोंथांमोनखौ साबायखर होनाय जाबाय। गिबियावनो फैगौ रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरबाय। जोंनि थांखिया जाहैबाय बे दिनैनि बे रंजालि बैसागुखौ लानायनि थांखियानो जाहैबाय जोंहा दामनायावनो हक खननायावनो हक बा सिफुं दामनाय जिखि जाया बर'नि दामनाय आगजुफ्रा माने जोंनि बे गामियाव ओनसोलाव माने एसे माखासे माने गोमालांनो हमगासिनो दङ। थांनाय बोसोरावबो माने लकडाउननि थाखाय माखासे फोरोंनाय बा सोलोंनायफ्रा बेबायदि आइडियाखौ जों बारा खाबु मोनाखै। देग्लाय जोंहा गहपुर डिस्ट्रिक्ट हारिमु आफादनिफ्राय जोंहा बिथां राकेश नार्जारि सेक्रेटारि बिथां राकेश नार्जारिखौ मोननो हादों, जोबोद गोजोनथाव। आरो बेखौनो आङो फोरमायनो सानो, रायजो राजाखौ खावलायनो सानो, जाहाथे माने बेयाव जोंनि गामिनिल' नङा, हालदैबारिनिल' नङा, गोबां गामिनिफ्रायबो बेयाव फैनानै माने सोलोंफैनो हागोन। मानो होनोबा जोंहा बेयाव गहपुर डिस्ट्रिक्ट हारिमु आफादनिफ्रायनो बेयाव जोंहा फोरोंनायनि मावबादा लाखादों। बेनिखायनो सोरबा जोंनि खाथि खालानि गामियाव थानाय नांजाबनानै थानाय गामिफोर सोरबाफोर हारिमुनि आयदायाव सोलोंनो बा खाम दामनायनियाव बा मेथाइ खननायनियाव सोलोंनो गोसो दङब्ला जोंनि बे हालदैबारि गेवलां गेलेग्रा फोथाराव फैनानै सोलोंफैनो हागोन। आं बेखौनो रायजो राजाफोरखौ खावलायनाय थाबाय। एसेनोसै। इउनाइटेड निउस आरो बड'लेण्ड रादाब खौरांगिरि नोंथांमोननिसिम जोङो जोंनि गामिनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावग्रोनाय जाबाय। दा जोङो दिनै जे बे बैसागु रंजानाय मावबादा लानाय जादों, बेयाव जोंहा गोबां माखासे थांखिफोर दङ। जेरैहाय बे मावबादाखौ लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनि बे गामियाव रायजो जाबोनाया जोङो दिनैसिम 50 बोसोरसो जाबाय। दा बे समनिफ्रायनो जोङो बे फोरबोखौ जोबोद गाजा गोमजायै रंजानायनि गेजेरजों फालिबोदोंमोन। नाथाय बै समनि जायफोर रंजानायमोन बे एसे गुलाय गुजायमोन। जोङो जोंनि जिथु रंजानाय मोसानाय बेखौ जोङो मोजाङै लांनो हायामोन। गामियारि ओरैनो रायजो जानाय आबै आबौमोन बा सेंग्रा सिख्ला बेबादिसो जों मोसानाय जायोमोन। नाथाय बेखौ जोङो दिनै बै गोदोनि मुगाखौ गारनानै दा जों फोसाबनाय बादि जों लांनो नागिरदों। ओंखायनो दिनै जोङो नैबे मावबादाखौ फोसाबनाय महराव होनो थाखाय बे मावबादाखौ लानाय जादों, जाहाथे जोंनि उन्दै फरायसुला गथ'फोर, जाखांबोबाय थानाय लाइमोन गथ'फोरा बे
जोंनि मोसानायखौ उननि समफ्राव गोजौथिंजाय लांबाय थानो हायो जों बेबादि थांखिजों दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों।